खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि थाखो 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंथाइ होनाय बिथांखि फोसावनायखौ हेंथा खालामनानै दिनै अदेबानि 11 एप्रिल खालाराव क'क्राझाराव एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै धरना हाबाफारि लादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ खौरां मोननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रान'ज पेगु बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनो लाइजाम हरदों। लाइजाम हरनायनि उनाव धरनाखौ दोनथ'नाय जायो। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रान'ज पेगु बिथाङा लाइजाम हरनायनि उनाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङोदि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि लेखा मोननैखौ लानानै गाबोन एबसु आरो बड' साहित्य सभाया सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रान'ज पेगुजों गोनांथार सावरायगोन होनना। मिरु बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सुंद'यै बिसाया गोजाम आफादखौ सिफायनानै फिन गोदान आफादखौ दाफिननाय जाबाय। गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव गोदान आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ सायख'नाय जायो। गेलेमु बिथिङाव फिन गुबुन सासे बर'नि फिसाया हारियाव गोग्गानाय लाबोदों। कर्नाटकनि राजथावनि बेंगालुरुनि कान्टिरापा स्टेडियामाव 10 एप्रिलाव खुंफुंनाय इन्डियान ग्रान्ड प्रिक्स 3 एथलेटिक्स बादायलायनायाव आइजोफोरनि शट पुटआव क'क्राझार जिल्लानि दतमा खेलागुरि गामिनि थागिबि एथलेटिक्स थुनलाइ नार्जारिया 14.18 मिटार शट पुट खुबैनायाव सनानि मेडेल देरहानो हानाया दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआरआव गोग्गानाय लाबोदों। बिथाङा गल्ड मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारिखौ गोग्गा होदों। बावैसो खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया एबसुजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारिनायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया आंखौ सोंखारिनायखौ आंहा जेबो दुखु मोननांगौ गैया, मानोना बिथाङा आंनि बिदा जानाय सासे बैसोनि सुबुं। नाथाय एबसुआ बर' हारिनि थाखाय खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन। एबसुखौ सोंखारिनाय माने दुलाराय बर' हारिखौ सोंखारिनाय। गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय एबा मासिनि थाखाय एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ होनना। लोगोसे बिथाङा बुंबावोदि हाग्रामा महिलारिया एबसुखौ रायनाया दिनैनिल' बाथ्रा नङा, बियो फुराना केसेटखौसो दामफिनदों होनना बुंथिबावो दिपेन बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि जर्दानपुर गामिनि थागिबि बारग' एनडिपि समर बसुमतारि आफादाव बिथांनि मुङा बिसाराय बिथाङा गावनि केसनि थाखाय नागालेण्ड फारसे दान मोनफ्रोमबो खनसे थांनानै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो। देहायारि जेंना थानायनि थाखाय समर बसुमतारि बिथाङा रां आरजिनो हाया जानायलाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाङो। बिथांनि दुखु खस्थ'खौ नुनानै क'क्राझार खारिय' गामिनि बारग' एनडिपि खामथा बसुमतारिया नांगौबायदि रां अनसुंथाइ होदों बिथांनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।